गबरदनायाव सिखावनि साफाय अभियान गंब्रै नखराव सिखावा लुथिदों सना रुपा आरो नोगोद रां दरजानि थाला देखावनानै सिखावा हाबदों आरो लुथिदों बे जाथाया बाक्सा जिल्लानि गबरदनायाव मोनानि समाव नुजाथिदों मिन्थिनो मोननाय बादिब्ला गामियाव हारिमु दिन्थिफुंनाया सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो सिखावा खाबु लानानै सना रुपा आरो नोगोद रांखौ खावनानै लांदों खावजानाय सुबुंफोरनि मुंखौ फुतुल रहमान मनि आली रफिकुल आली होननानै मिन्थिनो मोनदों दासान्दि बे जाथायखौ लानानै गबरदनायाव मोनसे दुंहाव थासारिया सोमजिदों আৰু কি লৈ গৈছে ঘৰৰ দৰ্জা ভাঙি সোণা আছিল আৰু আপিটো আমাৰ পায়েল আছিল আৰু মালা আছিল মোৰ পইচা 20,000 এখিনি মানে গোটেইখিনি লৈ গৈছে আমাৰ বাবৰৰ নিছে মাটিৰ নিছে আৰু মনিৰ নিছে মোটামুটি সোণা গয়না পইচা পাতি মোটামুটি 80,000 মান হ'ব কথা আমাৰ ঘৰত চুৰ হৈছে চুৰ পিছত মই মানে খুলিছিলোঁ গডৰেজটো মানে খোলা মানে কাপোৰ কানি চিটিচান হৈ আছে মানে সোণা গয়না যিখিনি বাজাৰৰ সোণা গয়না যিখিনি আছে সেইখিনি চিটিচান হৈ আছে আৰু আপোনাৰ অলপ পইচা আছে পইচা বেছি নহয় 6,000 মান টকা আছিল এইখিনি মই ক'ব লগা 6,000 টকা লৈ গ'ল 6,000 টকা লৈ গৈছে একজন দুজন মানুহে কাম কৰা প্ৰতি বছৰ কিমান বছৰ পুৰণি এইটো হ'ল 25-30 বছৰে হ'ল আচ্ছা ঠিক আছে BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com